खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनाय सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। कर'ना दा सावथुननि मुलुग मुंदांखा हादरारि बान्था देरहासार जानो हानाय फावखुंगुर सानचारि बिजय बिथाङा 12 जुन मोनसे जाब्रबथायजों 38 बोसोर बैसोआव जिउ गोमाबाय। सोनाब बंगआव कभिड-19 नि थाखाय बन्द होनायखौ फोलावनानै 1 जुलाइसिम बांहोबाय। 30 जुनआव पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनाया थुंगिगोन। नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हायाब्ला मा जागोन? नोंथांमोना बेनिखायनो थाब बे आधार कार्डजों पान कार्डखौ लिंक खालामनानै लानांसिगौ एबा थाबैनो लानाया गाहाम। मानो होनबा पान कार्डआ उनावहाय सोलियाबो जाहैनो हानाय। बेनिखायनो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनाया मोजां। गाव-गावनिनो। बे जाथाया दिल्लीनि मेट्र' ट्रेन सिङाव जादों। सासे सेंग्राया मेट्र' ट्रेनआव गोबांथार मानसि थानाय समाव सिट मोननो थाखाय मोनसे सोलो खालामदों। बे भिडिअ'खौ इउटिउब इन्डिया अवाच होदों। बे स्टप गासै 1 लाखनिबो बारा लाइक, 100 निबो बारा कमेन्ट मानसिफोरा खालामदों। बे भिडिअ'खौ आपल'ड खालामना लिरदों भारतीय मेट्र' मेन स्टेज पार्ट लेट नि लकेश ज'ट। बे भिडिअ'आ सासे सेंग्रा मेट्र' ट्रेननि सिङाव गेजेर हाग्रायाव हमना गसंनाय। बिनि साखाथि जिरायग्रानि आइजोफोरा जिरायनानै दंमोन। बे समावनो सेंग्राया गाबख्रावनो कारेन्ट शक नांनाय बायदि मावग्लुंदों। बे समावनो खाथिनि दावबायारिफोरा चमखि खांदों आरो खाथियाव जिरायनाय आइजोआ जिरायनो थाखाय मासि नागारदों। बे जाथायानो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। नाथाय बे सेंग्राया बेफोरबायदि जेबो जाथाय जायाखै। मानसिया मोननो थाखायसो बिथाङा बेखौ खालामदों। बे जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। सोरबाबा बुंदों भिडिअ'आ मिनिथाव, सोरबाबा बुंदों बानायनाय फेक भिडिअ' होननानै। नोंथाङा मा बुंनो सानखो? भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 7421 कभिड पजिटिभ मोननो हादों आरो थैनायनि हारआ 3921 सुबुं। देहायाव कर'ना जिउसाजों साग्लोबजानानै बिथांमोना मुंख्लंजानाङो। मिज'रामनि बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गिदिरथार नखर बिगोमा जिना सानाया रुंसारि जाबाय। बिथाङा ट्रिनिटी हस्पिटालाव आयुजाल'किटनि फ्ल'रनि जोहै थैबाय। बिथांहा गासै 39 फिसा बिसि आरो 94 फिसाफोर आरो 14 फिसा बिहामजो, 34 फिसा फिसौजो, गासै 181 नखरनि बिगोमामोन। बिथाङा 76 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय।